जि गोबावनि उनाव दिनैसो सान्दुं दुंबायना लोगोफोर ओमफ्राय न'फोराबो जि लेथ्रा जाजोब्बाय जोंहाना नै गाबोनफोर सान्दुं दुंबावबासो लिरनो मोनसिगोन आरोना दिनै जि सुनानै दिन थांबाय जों ओमफ्राय बिथिं इखो आंनि हौवाया एवगासिनो आरोना ना फिसा एवगासिनो नै लाजिलायो लान्थिबा होमबा ओमफ्राय आयौ हाबाब नै बिथिंजा आङो अमा बेदर एवदों आरोना बिसोरनि थाखाय हासबेन्ड आरो माया जायोना अमा बेदर ओमफ्राय अमा बेदरखौ एकदम फ्राम फ्राम एवनानै दा दै होबाय आरोना आङो जाबाय खोमाहाय जाबाय मोनबाय जिबायदि बुरजा माबा सि जोमबो सुबाय दिनै सान्दुङा माने सानफ्रामबो दुंगोन ना दुङा कुनु गेरेन्टि गैयाना अखा हाना होलायबा दिगदार जालायगोन होननानै पुरा ब्लेंकेटखौबो बै गांसेखौ सुना होदों नैबे गांसेखौ सुना होदों दाउ गन्द्रायाबो अखा हाबाय थानानै एकदमबारे जोंहाना हनै माबा गब्लंलायलांबाय आरोना अखा हाबाय थानानै दिनैसो सान्दुं आयौ जि गरम मोनखादो ओमफ्राय नै खान्थाल थाइनै हानना दोनदों ओमफ्राय बिथिं जोंहाना बानलुफोरा ना अखा हाबाय थानानै थैहांनाय रखम जाबाय आरोना बानलु बिफांफोरा ओमफ्राय आइया बानलुफोरखौ खानो नागिरदों आरोना खाबायानो बियो गोबाङैनो खाबाय बेसेबा मोनफ्रुजोबनानै दङ अखा हानायजों खाथावा माथावा जादोंमोन ना ओमफ्राय नै फांसेखौबो नाय बेसेबा थाइदो इयाव नै मोजां नुवाखैहाय बेसेबा गोमोन गोमोन जाजोबनानै दङ आरोना इयावबो नै बेफोरखौबो खागोन दा आइया नै खागासिनो दङ ओमफ्राय नै बेखिनि खाखांबाय आरोना बानलु सिब्र' ओमफ्राय बानलु फिसा ओमफ्राय नै इफोरोथ' माबासो दासो गोथां नै बानलु सिब्र'निनो नै ओमफ्राय नै फांसेया बानलुआ नै बोरैबा जाबाय आरोना जि थाइखादोंमोन ना बे लोगोफोर ओमफ्राय नै थैनाय रखम जाबाय आरोना थैगोनसो ना मागोनसोथाय बिफाङा दंबावो होमबाबो नै फिसा फिसा बानलुआ बानलुआ एकदम न'आव जानानै आग्लायना फाननोबो हालायो आरोना जोंहा लोगोफोर एसे बुरजा जाख'नोथ' हाखाया नालाय नङा होमबा बानलु फिसा गोजा इखिनिया गासिबो ओमफ्राय बैथिंबो दङ बानलु फिसा ओइथिं थांनो हाला हाब्रु गोजा थांलाहाय आङो नङाबा बिथिंबो दंमोन आरोना नै इथिंजा रानाखै दिनै राननाय नंला खोमा बे ब्लेंकेटआ गोथाव जादोंना जायाखै साखि नायनानै खोथा अमा बेदर आं एवनाया अमा बेदर दरसे आलु खुगायाव सोनानै खामब्र'ना लानो हाया खुगा खामब्र'नोसो लाना फैदों नामा नों संख्रिखौ साखि नायना खोन्थाब्रा खांनोसैमोन आं दे दाबो खाखाङाखै फांसेनिनो बबेनि फांसेनिल' इयो फांसेनियानो नै बुरजाथार ओंखारबायना नै नायफैलाय जिउ जि बुरजाखा फांसेनियानो गासैजों बेसे बुरजा ओंखारखो लाबनाय खाजोबखांबाय आरोना लोगोफोर नै बेखौ जाख'नो हागोन दा एफा बुरजा फाननांगोन खावसे फाननो लांदो खावसे ओंखाम जानोसै ओंखाम जोंहा लोगोफोर र' ओइ नोंसोर मालाय अमा बेदरजों गोथाव गोथाव जासिगोन इखौ जानांला मैखुनखौ दे नोंसोर जालायनांला दे दहायनो मैखुनखौ आं जानोसै ओमफ्राय ना फिसा एवनाय एसे लाबाय बिसोर मालाय अमा बेदर थानायखाय ना फिसाबो नाङानो जेबो नाङानो ओमफ्राय नै दालि जुल संदों दङ नारें कारजि बैलायथ' नै थाइसेल'थार दङ नारें कारजि नै बिथिं जानोसै बिसोर बिराद अमा मोजां मोनो बिमा फिसा ओमफ्राय आंहा मैखुन ना फिसा एवनाय दालि बेजों जानोसै हाखावनि टेनसन लानाङा नै फिसासासो थाइसेल'थार र' सिखा लायनि आं होमबालाय
थाइजौ हादोंमोन आं एसे सुनांगोन आं अमा बेदरखाय माखोबा आंनि गाज्रिखौ जानानै सोरयाव दोनखो आंनिया गोथावसिन नोंसाय मैखुन ना फिसा लकेल ना एवनाय दालि दङब्रा ओंखाम गैया थायो नामा माबायदि अमा बेदरा साद नोंना नङा टेस्टि नोंना नङा गोथाव एसे नांबावगौ जाबाय नों नांगौ ना जाग्रोनाव जाग्रो नारेंखल सेबनो फै फैनानै नाङाखै आं रख'ना गावसोरल' लाखादो गिदिं गिदिं होननायखौ नुवाखै दसे फैयो मालायसो अमा थानायखाय ना एवनायखौबो लालाय लायाखै खामानि गैयि नाखौलाय सोलाबो बेखौनो जागौमोन अमा बेदर गैयामोनबा सुथालायनाय बानलु फिसा सिफ्लेनानै गोथाव जादों होनदों ना लकेल ना नालाय एसे मिथियो आं जायाखै गोथाव जादों नाया ओंखाम सोमजानायाव बांसिन गोथाव जागोन आंनाव अमायानो गैला जाजोब्बाय ओंखाम नांगौ खोमा नांला बिमा फिसाल' ओंखारलायो आंखौ खिन्थिलाया नामा नोंदि गस्ला गाननायखायनो ओंखाराबाबो जागोन दे आंसो इउटुबार नों इउटुबार नामा आं इउटुबार आलुआ गथि गथि 40 थाखा किल' फाग्लासो मानसि दैलां नालाय दाम जादों जानानै थांनो हागोन ना जायालासिनो थांनो हागोन जानानै आगोल आं अमा बेदरखौ मेजेमखौ जानो हायामोन दानिया जानो हायो मेजेमखौसो मिलौनाय मोनो दाना जानायाव अस्टाद जाबायबा नोंबो नङा मेजेमासो गोथाव दा नङा आगोलो फार्स्ट हाबा जाजेननायाव बियो माबा बासिख्ल' बिदि जायोमोन अमा बेदरखौ ओमफ्राय आं होनो आं जायाबाबो नों जाग्राखा बुस्थुखौ आंनि थाखाय गारनाङा होनना होनोमोन आं जायाबानो जे नों जाया इ खोथा नङाना नों जाखाग्राखा आगोलनिफ्रायनो नों आंनि थाखाय मानो गारनांगौ जेनेबा जा होननानै जानो होयो माबा मेजेम बासिख्ला माखौबा जायो माखौबा जाया इदि खालामोमोन ओमफ्राय दाना होथार जानाया दालिया मामोन जालाब्बाय आरो मानोथो बिसारुफ्रा ओंखामा बेसे नुवाखै नों जानो हायाबाबो लों दालि लोंनायालाय बानायनोसै आङो मबाइलखौ आङो रिल इडिटिं बानायहांदो दे बानायनोसै दे दुखु दा मोनसै